Cái đó là cái gì nữa? Đúng vậy. ओंखाम जानो फैबाय जों ओंखाम जानो थांगासिनो बा मानसिया माथो मानसिफ्रा गाखोलांनांगौआ नैबावबो दोनजायोमोन माथो faigasini मानसिफ्रा माथो फाइनालि ओंखाम जाग्रा जायगायाव मोनफैबाय जोङो नै दा बर्थमान मानसियानो बा बिहिरानो लाजाया माथो आखाइ सुनांगासिनो नैबाव जिरायना बिदिनो जायगाया माथो नै थोरसियाबो नै बेयावनो लाखानांगौ माथो बिदियाव दोनै लाखाबाय नै ओंखाम जानो लाबाय नै थोरसि नै जायगाया माथो गुवारथार गोजौआव दंबावोसो नैबे दुइ थाला जाहैबाय बिल्डिंआ नैबे खाथियाव देरनोसै ओरै नैबाव समान दै गोजा नै ओंखाम जाग्राफ्रा नै